이게 뒤네. Bodolin hero frane. Oh my god. Lagabar finally Guwahati city show. Somaina lagabar somaina. Lagabar didi bar Guwahati station naunai dekale. Nai lagabar Guwahati station lagabar. Nai lai lagabar finally bisa. Lagabar finally dahai Fansi Bazar dong. Oi gasibo dong na. Nai gangni khola bai logo. Good morning logofor Goraisor जों दिनै गुवाहाटीयाव थांगोन लोगोफोर गुवाहाटीयाव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर गुवाहाटीयाव बेरायगोन जों दिनै ओके नै आंनि लोगोफोर नामा भार्जिनबो दं भार्जिन नङिबो दं ए गामिनि लन्डाफोर भार्जिनबो भार्जिन नङिबो समझ रहे हो समायना समायना बा नैबेथ' सेक्सि हट नै आरो हेन्डसाम नै बा नै हेन्डसाम नाय हेन्डसाम नाय लासिदो नाय लोगोफोर नाय हेन्डसाम जों गामिनि सेरापखौ नाय माने हेन्डसाम नै हिप हपसो खासि आरो नै नैबेलाय वाव नै कैसा लगा मेरा मजाक मा बायगोनलै नोङो फंबाय बा नोंलाय मा बायगोनलै गस्ला नै बिथाङाबो मा बायगोन मोजां मोनो नै जोंना भार्जिना भार्जिन बय मा बायगोन नोंलाय नों भार्जिन ना बाबु नैबे सासेयाथ' अरिजिनेलखा भार्जिन बय नोंलाय बुंनो हाया ना खखलासो जागोन लोगोफोर दायो गरायसर स्टेसनाव दङ ओरै जायनिफ्राय फैदों दै लोगोफोर देकारगावनिफ्राय ओरै जाय थांगोन रङिया नै लोगोफोर नै गरायसर स्टेसन नै गरायसर स्टेसन ट्रेना फैबाय लोगोफोर ट्रेना फैबाय नै गुवाहाटी लोगोफोर गुवाहाटी अ माय गड ट्रेन फैबाय लोगोफोर ट्रेन फैबाय ए लन्डाफोर चलो गाखो लोगोफोर नै गरायसर स्टेसन गाखोब्रा आइनि सिख्लाफोर नायनो गाखो निया इथिं गाखो नै गाखोनो मासे खुसि नोंसोरलाय बै थांनाय बिराद खुसि जादों ओइ खारबाय नामा ओइ गाखो गाखो ओइ मोनफैजोब माथो लन्डाफोरा माथो गायबायसोलाय मोजां था गोलैगोन दै खिन्थु गोलैगोन नै हासु वाव रङिया थुबाय बायनानै थुजांबाय थुजांबाय ओइ थुगोन मा गैया सोरो थुगोन मा गैया ओइ थुगैला गलांबाय दा थैबायलै लस जाबाय दिनै गैलालै नै मा जागोन दा थुफैनांबाय गैला नोंसोर मिनिदिसो थुया गैला ओइ नुवाखै नामा थुगैला नोंसोर मिनिदिसो थुगैला ट्रेनाव बोरमा बिराद दुखु नांबाय रे लोगोफोर दायो रोङिया मोनबाय ओरैजाय खर' सालायगोन ओमफ्राय गुवाहाटी स' लोगोफोर थुया गोमाबाय बेनो आंहा दुखुआ दा लोगोफोर गुवाहाटी स्टेसन मोनबाय गुवाहाटी स्टेसन वाव नै सेंग्राफोरा हेन्डसाम बोरै नै हेन्डसाम लोगोफोर गुवाहाटी स्टेसन नोंसोर मा थांगोन लिफ्टसो थांगोन ना गाइड थांगोन लिफ्ट Kayak berari kakak. Suara. Tahu. Gitu lah suara. Oh iya. Mancing ya apa? Siapa sih? Beli untulin aja nih. Coba lah. Ah ini sih. Ya kuliah kan suara, itu siapa dia? Mari jenis apa sama sih? Oh, jenis apa sih? Jenis apa ya? Nengok. Oh, nengok. Pas. Guwahati station.
Wah, masih bong-bong थाबायदोब्रा ओइ बिथिं नायलाय हेनसाम wah बोरो wah Hah? Sao gelida? Libau? Libau gelida. Yeah. Isang ada kacing. Chalo. Oh, se. Nagabar finally Guwahati City Son মানে Guwahati. Oh, se. नै लोगोफोर दिनैबो खनसे देखायबावबाय आं गुवाहाटी स्टेशन लोगोफोर गुवाहाटी स्टेशन लोगोफोर दिनैबो गुवाहाटी स्टेशनाव नै देखायलायबाय आं बर'नि कालचार लोगोफोर गुवाहाटी स्टेशन नायनोबा एसे देखायदों आं गुवाहाटी स्टेशन ओइ लोगोफोर नै समायना भिउ मायो ट्रेन बोराय अ ट्रेन बोराय नङा बियो साजायना दोननायसो Wah, masih bong bong थाबायदों नोंसोरलाय हेनसामफोरालाय इउ नै लोगोफोर नाय गुवाहाटी स्टेशन नाय गुवाहाटी स्टेशन देखागासिनो वाव फ्लेग वाव लोगोफोर नै समायना भिउ लोगोफोर अ समायना लोगोफोर समायना वाव बड'लेण्ड हिर'फ्रा नै माय गड बड'लेण्ड हिर' बुजाबाय नै Wow, oi, building bukan apa building ini, naik building ini, naik building, wow, naik building kucu, kabar video kono lemah video kono coba kita, oh my god, building kucu ini, oh my god, londa per, botol ini hero per, oh my god, wow, oh my god, oh shit, ma building lebih ya. लोगोफोर फाइनाली दाहाय फानसि बाजाराव दङ फानसि बाजाराव एसे बेरायलायनोसै ओमफ्राय नेक्स्टआव मा देखायलांबाय थागोन लोगोफोर भिडिअ बनायलांबाय था फानसि बाजार अ से बिल्डिं अ माय गड लोगोफोर नै अ बड'लेण्ड हिर'फोर नै मोनफैबाय फानसि बाजार चलो फानसि बाजार वाव फानसि बाजार लोगोफोर लोगोफोर दाहाय फानसि बाजाराव दङ नोंथांमोन देखायबाय जानोसै ओइ मा गल जोङो नाय अ माय गड ओइ सोंदो मा सोंखोब्रा मा नायखो नायदो बा जात्रा खामबाय नै केमान ओइ 100 ला ब्रा मोनायगोन ला 100 लोगोफोर 100 नायगोन लादो 100 फानसि बाजारनि मानसिफोरा 와. 옥서다워 김치바지 오, 씨. 오늘 좀 많이 그래. 응. 티슈 받는다. 오, 판치. पहले बाटे के लगे तो सारे शूट लहंगा रेडीमेड ओइ मा लाखो बोरो मानायनो ए आलु पियाज नहीं बड़ा हरामी हो बेटा आलु पियाज नै लोगोफोरा बायगासिनो दङ हाबिलायदो फानसि बाजार जेन'का मानसिलै लोगोफोर नै फानसि बाजाराव वाव फानसि बाजार मानसि नै सबसे गिदिर बिग LIC अफिस फानसि बाजार
Wow, masih gojo building bra. Logofor naila mata video naila mata. Oh my god. Habra. Oh. On beregasino. Building gojo. Hah? Oh. Oh, maksud moja maksud. Oh my god. Oi, mana itu? Botol ini hero mana itu? Ini bisa? Wah, malam pun bila? Gandia new budi. Oh, moja maksud. Tenor be. Mantu rengai bu. Hah? Hah? Wah. Oh, ya dusun ni lompen, dusun ni. Ini dusun lompen, silakan sini ini. Dusun lompen, dusun ni, lasang. Dusun ni, bayar, dusun ni. Ini yo. Naik keluar, naik kau, kita di sini. Naik. Boleh lebar, naik. Jangan nak? Jangan je. Ini lanian logofor 1000 labai 1000 lompena 1000 labai. 1000. Oi. Nah. Logofor ice cream जाने से ice cream bis only Guwahati. 20 जा आइसक्रिम जानो बिनानाव आइसक्रिम जानो बिनानाव आइसक्रिम जानो गथ' आइसक्रिम जा सेस आइसक्रिम जाग्रोब्रा नै वाव 100 आइसक्रिम नाइक Anda deh. नै Malam. बरिया Cikan deh. Haman. जाब्रा आइसक्रिम जायो नै जानाय नागोन जा आइसक्रिम जा बिराद गोथाव मा मिनिट दं Blows up. बिराद गोथाव ya Mereka kata. Gimana sih, Mbak? Ini. ओइ गासिबो दङ ना सासे सानै साथाम साब्रै साबा सय खात ओइ सासेलाय बोरो माथो खादोल'सो सासेलाय बोरो सासेया हा आंनो फाग्ला मानसिलै दङ थिगानो दं ओइ नै बिजुलि भवन नायनोबा वाव नाइस ओ माय गड समायना गुवाहाटी नोगोर ओ से ओ माय गड खनसे नायबा लोगोफोर नै बिउटिफुल समायना ओ समायना गुवाहाटी ओइ पाथो सोलाय नैलाय लोगोफोर फाइनालि बिशाल मेगा मार मोनफैलायबाय नै लोगोफोर ओ माय गड बिशाल मेगा wow masih manusia ini logofor oh my god saya live ini manusia oh shit oh my god bega iman lain deh bisa lah oh my god malah bro logofor
Lain nih. Ang beku Ata nana. ata tu hai jangan nomor. Enggak melakukan. Enggak, bro. Mana? Bising. Dam kena, dam ini dulu dam ini. 329. Logoper bisa lah pas naik logoper 329. Lala muzang, bra. Hei, mana? Hah? Mana? Wah. Ini logoper zonta naik nih, bisa lah zonta. Zonta logoper zonta. Naila mata logoper kita naila mata sebagai. Zonta. No ya nih ya. Tambari bay. Ini. Waktu dinan sampai. 99 boleh. Oh my god, 129 जाबाय बिशालाव आं नैखौनो बायोमोन नै 99 लायोमोन दा 129 जाबाय oh my god हे बारि मारबायलै नै गांनैखौ लाबाय लोगोफोर बे गांनैखौ लाबाय बिशालाव लोगोफोर दे मोजांब्रा ओइ मा लाखो हा आइ थां गोजौआव अरे खनाथिं ना हासुथां थां समझ रहे हो बेला माथो बडी बनायसै माथो बडी ओ माय गॉड बडी वाव गथ'फोरनि गोजासो माथो ओ शिट Oh shit. Hey, नै लाबाय आया जानो बे एक्सारसाइस खालामनायालाय मालाय उसिगोनने बे मरनियाव खारनायालाय खारनायनि थाखाय ब्रा बियो ला नोंसोरबो गांनै नोंसोर मा लाखो लाबाय जों ओइ भार्जिन बय ब्रो मालाय बेसें फैखान गांनै नोंलाय बिनो बोरै बिसिमालाय ए नोंसोर लानो ना माथो बोरो ला मा लाखो बोरो लादो माबाव लादो इयो मा सोलायगासिनो बेसे इयो 99 गोफोर लाबाय नै वाव लाबाय लाइन थानांसिगोन लाइन येस साला गोलैजोबदो लाइन थानांसिगोन लाइन ओइ मा जन्थालै लोगोफोरनो अ माय गॉड मा जन्था बिलाय अ 899 लसो नै मेन स्पोर्ट शूज अ माय गॉड वाव जकी जकी सारिगा मापा लाबाय लोगोफोर बिशालाव नै मा रखम लादो सलाफोरखौ विशाल मेगामार्ट ओइ दे ओइ जासो बुझे लोगोफोर बिशालाव लाबाय ओइ नै बिशालाव लाबाय गासिखौबो बोरो नोंसिना भार्जिन बय बोरो ओइ नै बेयावनो बोरो बेगाव लोगोफोर ओंखाम जानि मा जागोन नों ओंखाम जागोन माइरं नै लोगोफोरा वासिलायगासिनो ओइ मोनगोन ओंखाम जानि ओंखाम जागोन बा ओंखाम ओंखाम जादै ओइ मासिखौ बुंनोसैलाय आकाशुनियालाय जाबाय लोगोफोर हटेलाव ओंखाम जानि नै दिना लोगोफोरा गोथाव ना
जा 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 मोजां गोसो होना जा दै लासै लासै जा जादो सेंग्राफोर जादो थान्दा पानि जादो जा आंबो जानोसै ना चिकेन माबायदि मोनखो गुवाहाटियाव फैनानै सिख्लाफोरखौ माबायदि नायखो मेगनजों नायदों tren थांनोसै लोगोफोर wah लन्डाफोरा hey